आसाम सरकारजों खुंजानाय गुणोत्सव हाबाफारिफोरखौ जिथि सिरांदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसालि थांनानै होबथादों। दासान्दि गासै आसाम नाङै आसाम सरकारनि गुणोत्सव हाबाफारिया सोलिगासिनो थानायावनो बर' बिजोंनि थाखो 2नि सोंथि बिलाइखौ इंराजि बिजोंजों साफायनायनि थाखाय थाखो 2नि गुणोत्सव हाबाफारिखौ एबसु आरो बर' थुनलाइ आफादा होबथाना दोननायखौ नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेफोरबादिनो दिनैबो जिथि सिरांदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो आसाम सरकारजों खुंजानाय थाखो 2नि गुणोत्सव खुंनाय हाबाफारिखौ होबथादों। जेब्लासिम आसाम सरकारा बर' बिजोंनि थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' हांखोजों साफायनानै होफिना बै समहालागै गुणोत्सव खुंनो होआ होननानै गोख्रों रावजों बुंदों। जिथि सिरांदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो आसाम सरकारनि गुणोत्सव हाबाफारियाव बर' बिजोंनि थाखो 2नि आनजादफ्राव सोंलु बिलाइखौ इंराजि हांखोजों साफायनानै होनायखौ गोबां दुखु मोननाय फोरमायदों। बेफोरबायदि जेंनाखौनो लानानै थांनाय माखासे सान सिगां दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गोबां आफादफ्राबो आसाम सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों समाधानाव फैदोंमोन। नाथाय मा थांखि, मा पलिसिनि लानानै बर' बिजोङाव फरायबाय थानाय थाखो 2नि गुणोत्सव आनजादाव इंराजि हांखोजों साफायनाय सोंलु बिलाइफोरखौ हरखो? दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' थुनलाइ आफादाबो आसामनि गुणोत्सव खुंनाय हाबाफारिखौ गनायो। नाथाय गुणोत्सव खुंनाय हाबाफारियाव बर' बिजोंनि थाखो 2नि आनजादफ्राव सोंलु बिलाइखौ इंराजि हांखोजों साफायनानै होनायखौ गनायनानै लानो हाया होननानै गोख्रों रावजों जिथि सिरांदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों। जिथि सिरांदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानो फै। बेबायदिनो गुबुन जिल्ला बेबायदिनो गुबुन फरायसालियाव मोनसे गुण उत्सव बियो सोलिगासिनो दङ। दा बे गुण उत्सव खुंनायखौ जोङो बरायो। नाथाय बे गुण उत्सव खुंनो थांनायाव जोङो दिनै नुनो मोनबाय जे जोंनि क्लास 6 बे क्लास 6आव फरायनाय फरायसाफोरनि जे सोंथि बिलाइ बेखौ जोङो दिनै इंराजि बिजोंजों फैनायखौ नुनो मोनदों। दा बेखायनो मा खारनाव इंराजि बिजोंजों बेबायदि कुइसनखौ हरदों जोङो बेखौ खोब मोनसे दुखु मोननाय फोरमायदों। दा बेखायनो जोङो आसाम सरकारखौ मोनसे दुखु मोननाय फोरमायो। बे जेंनाखौ लानानै थांनाय माखासे समनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफाद आरो साहित्य सभा आसाम सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ जोङो मोनसे समाधानाव फैबायमोन। आरो दिनै जोङो नुनो मोनदों नैबे गुण उत्सबनि समाव बियो मोनसे इंराजि बिजोंनि सोंथि बिलाइ बेखौ बिथांमोनहा मा थांखि आरो मा पलिसिनि थाखाय दिनै जोंनि बिमानि रावाव फरायबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय बेखौ हरदों। दा बेखायनो जोङो आसाम सरकारखौ मोनसे गोख्रों रावजों सोंखारिनो सानो बिथांमोनहा जोंनि बिमानि रावाव फरायनाय बा जोंनि बिमा रावखौ जे बुथारनाय बियो मोनसे पलिसि लादों होननानै जोङो बेखौ साननो हायो। दा बेखायनो आसाम सरकारा जेब्लासिम जोंनि बिमानि रावाव क्लास 6नि साइन्स आरो मेथ्स बेखौ जेब्लासिम बिमानि रावाव बानायनानै हरा अब्लासिम जोङो नैबे गुण उत्सबाव जोङो क्लास 6नि जे गुण उत्सब जे फरिखा बेखौ जोङो बन्द' खालामनानै दोननाय जागोन। दा बेखिनि बाथ्राखौ लानानै जोङो खोब मोनसे सिरियास। दा बेखायनो जोंबो दिनै चिरां जिल्ला एबसुनि सिङाव थानाय नैबे जिथि दुवार दख'रा एबसुआबो बेखौ लानानै जोङो फरायसालियाव जोङो मोनसे नोजोर होफैनाय बा नायगिदिंफैनाय बेखौ जोङो लादों। आरो बेवहाय जोङो दिनै जोङो नैबे फरायसालियाव फैनानै नैबे खुंग्रिं गोजौ फरायसालियाव फैनानै बे मा होनदों क्लास 6नि फरायसाफोरखौ जोङो दिनै बे एग्जामखौ होहोआ आरो बेखौ जोङो दिनै फरायसाफोरखौ दिनै बे एग्जामनिफ्राय जोङो दैथायहरफिननाय जाबाय। बेखिनि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।